अच्छा स्काइम दिनी जिओसराय यूट्यूब खाने बिनि बागै तो जरा अनेक कम न एबं आनी बैकग्राउंड जदि नों थांनानै पक थांखाय मुंबई थांनि मुंबई अंधेरी इश्यो थांदि बांद्राव थांदि बांद्रा इश्यो थांदि जुहु चौपाटीव थांदि जुहु जिमखाना क्लाब थांदि क्लाबनि इंचार्ज जों फाइजाक एबं जेकी श्रफनि बुस्ला टाइगार श्रफनो फोरोंनाय चौहान खाजु कला खलाय खानाय बनो मार्शल आर्ट्स कमार्शियल फोरोंनाय बनो साब सोंदि परेश साब अ जे दाउक देवगुरु होनजांनाय परेश साब आबनो सोंदि ब्रह्माजी हिनि सोंदि ब्रह्माजी आरो परे आनी बुमुं फाइनानि डिटेल्स नों तो सैमिया नरक अ जगाव अ जे अ दुनियाव तंगोय साधारण तो दुनियाव तंगोय बुनि कक न लबोय नाना रकम काटाकुटी सोनाबै कक बिहिया थेपाबोय बुनि अ सिक्रेट कक तै बिसिंतै बियांतै कक आवायं मा नआबो कक काटाकुटी सबै फनुगोय आमसोबाय नों साक न प्रवाद तखायदे स्काई एमबी हिनि सिङाय ओसरायनो मानो फाननो बमते के ज्ञान बाय बरनि पापी खलायजा आं सेमन खाखलाय बर महा पाप खलाय आबन बागै नों हाय पुत्र न जन्म रियो नों हाय पापी न जन्म रियो आबनि बागै त नों हाय अभिशाप जाक रायनो जन्म रि माने बागै ओके जु चाकरिबो माया पाकरिबो माया बुनि कक मा yang खिदारै थाइचनो थाइताम ताइ उ मोबाइल नि टीवी नि भिडियो नि सिनेमा नि पिक्चर न थेपाबै सनामै छबो नङानि बसकांग फाइदिन न बां साकाब्ले हा नों हायसरायनो फाइदिनि सादा गेदा आं नक न आनि भिडियो नुगैसे नों खलायफियो रिप्लाय दिबो नों खरक बसन नोंनि दनिनि व्यक्तिगतनि नन आं कायसानो फ्रि नों दानो 10 ता बारि तो आं आई डोंट माइंड आं नन सिम्पली कायसा करिबो क्वेश्चन खरक बसक न निकुमा स्थान दि बय फुनुक दि खरक बसक न नों उद्धार खलायके खरक बसक न साहाय्य रिखा खरक बसक बरंग नों सुबासु रिखा बा सुबा खा निनि सुबा जाक तै साबा बसक डेभलप काका बसक थां आगुका आनो आबने स्मिक्सि फुनुक दि नानरक प्राइवेट फोरोंगै चाइ मानाय प्राइवेट ट्यूशन दि बदनक चाइ मानाय सराया नों बखरंग अलरेडी क्रैक निनि बखरंग अलरेडी फ्यूज नों दानि एगेंस्ट नों दा भिडियो सनामनाय आं चाइ नोंगे बुनि बागै तपस्या दं ताबुकबो पापी महापापी निनि नखर तिनिनि सिमिक तिनि 11 तारिख 2022 एवं 12 मास निनि नखर सारा जीवन आनी अभिशाप तंग तो कोनो जीवन पर हामै चाइता मा तंग तो बुफा अंकाय बुमा अंकाय बुसा के ताको बुखक जतन बिरमान बाय क्लाय तंग तो गदालै तंग आंनो अभिशाप रिबो ओ स्काई मिनि ओ पापी बरक न